हेलो लोगोफोर खुलुमबाय चिकन क्रिएटर यूट्यूब चेनेलाव गासिबो लोगो नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो जोंनि लाइमोन लिरगिरि बिनानाव सना मोसाहारिनि दोंसे लिमारिक खन्थाइ फरायथिनो आखायाव लानाय जादों बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरोबाव जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखानो खावलायनाय थाखाबाय लोगोसेनो खाथिनि घन्टा बटनखौ प्रेस खालामनो खावलायबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि सो लेट्स गो खोन्दोसेयाव दङ फाग्ला सायाराम जेन्टेलमेन हिन्जावनि रल लाना सिख्लाफोरजों गोमोन जुबुर जुथुर दख'ना गाननाय लाइक टिकटक जेरावबो देखायबायनाय हौवानि अनगायै हिन्जाव जानो हांमा थानाय सेथि खोन्दो थांबाय दायो नैथि खोन्दो फैगोन नैथि खोन्दोखौ नोंथांमोना खोनासंलांदो नैथि खोन्दोआव दङ रागा थिवैया हंला आदा मोनलोंब्लासो जायो गोसोआ थान्दा गामि गंसे सोरांब्लानो अरग्लिनाय जायनाव मोनलोङा बिखौनो दमखि होबोनाय जेब्लायबो खरसायाव थाखायो गावनि लोंखान्दा खोन्दोनैया थांबाय दायो नोंथांमोननि गेजेराव खोन्दोथाम लानानै फैगोन खोन्दोथामखौ नोंथांमोना खोनासंलांदो खोन्दोथामाव दङ सिख्लाफोरखौ बांद्राय दादुसि सेंग्राफोर मानोना रायजोखौ जागोन हिन्जावजोंसो नोंसोर मोजां गाज्रि बिजिरना संसार जानाया नोंसोरनि बिहाव बिखुनजोखौ मान होना खुलुमनाया अनजानायनि नोंसोरनि आखला मोजांब्ला मोनगोन सिख्ला गोथार खोन्दोथामावबो थांबाय आरो आंनि दिनैनि नोंथांमोननि गेजेराव लिमारिक खन्थाइ फरायथिनायाबो बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना दिनैनि लिमारिक खन्थाइखौ खोनासंनानै माबोरै मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर नोंथांमोननि साननायखौ नोंथांमोना फोरमाय अब्लासो जों आरोबाव बायदिसिना नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना गावनि गोसोनि साननाय बा जोंनि गोरोन्थि जालांनायफोरखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहर बेनिखायनो सिगां माने खावलायखानाय थाखाबाय आरोबाव जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसिम बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय थाखाबाय आरो खाथिनि घन्टा बटनखौ थुनानै लानो थाखाय खावलायखानाय थाखाबाय मानोना गोदान गोदान भिडिअ आपडेट होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदियै खाथिनि घन्टाखौ प्रेस खालामनानै लाखा आंनि दिनैनि नोंथांमोननि गेजेराव लिमारिक खन्थाइ फरायथिनाया बेखिनियावनो जोबथ'बाय दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय